दिनै आं नोंथांमोननो खोन्थागोन वाटारमार्क गैयै काइनमास्टारखौ बहानिफ्राय मोनो। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। फार्स्टआव आं खोन्थाग्रोनि आंनि काइनमास्टारखौ। आं काइनमास्टाराव हाबबाय, जाय काइनमास्टारखौ आं इउज खालामगासिनो दङ। आं जिखुनु दायो मोनसे भिडिअ एडिट खालामनानै लानि नोंथांमोननो प्रुफनि थाखाय। जायफोर काइनमास्टार इउज खालामो बिसोरो मिन्थिखागोन नैबे खनायावहाय काइनमास्टारनि नैबे वाटारमार्कआ नैबेयाव ओंखारबाय थाखायो। जायफोर सिगाङावहाय इउज खालामदों बिसोर मिन्थिखागोन। स' होमब्लाबो आं दायो मोनसे गुसुं भिडिअ एडिट खालामनानै नोंथांमोननो खोन्थानि। जिखुनु आं फटकफोरखौनो लालाबायबाय आरो फटक मोनसे मोननै। नोंथांमोना नैबे सेराव नुबायना आंना नैबे सेरावहाय जेबो वाटारमार्क गैया। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। बे वाटारमार्क गैयै काइनमास्टारखौ बहानिफ्राय मोनो आं नोंसोरनो सिम्पोल प्रसेसआवनो वाटारमार्क गैयै काइनमास्टारखौ मोनहोगोन। दायो नोंथांमोना नुबाय आं बेखौ ओरैनो मा खालामना लानि। नैबे आं दायो नैबे फटक लानायखौहाय एक्सपर्ट खालामना लाग्रोनि। गिबियावनो नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ मोनबाय थानो हागोन। एक्सपर्ट जाबाय नै आंनिया। आं बेखौ प्ले खालामनानै खोन्थानि नोंथांमोननो। नुबायना नोंथांमोना आंना नैबेयावहाय जेबो वाटारमार्क गैया। स' नोंथांमोनाबो बेखौ इजियावनो मोननो हागोन। बिनि थाखाय नोंथांमोना मा खालामनांगोन, आं डिसक्रिपसनाव मोनसे टेलिग्रामनि लिंक होनानै दोनदों आरोना, आरो स्क्रिनावबो मोनसे इउटुब चेनेलखौ आं नोंथांमोननो खोन्थादों। स' नोंथांमोना बे इउटुब चेनेलाव थांनानै बे इउटुब भिडिअनि डिसक्रिपसनावहाय मोनसे टेलिग्रामनि लिंकखौ मोनगोन आरोना। स' आं दायो आंनि डिसक्रिपसनावबो डाइरेक्ट टेलिग्रामनि लिंकखौहाय होनानै होगोन। स' नोंथांमोना बेयाव हाबनानै डाइरेक्ट वाटारमार्क गैयै काइनमास्टारखौहाय डाउनलड खालामना लानो हागोन आरोना। आं इउटुबावहाय बिराद नागिरदोंमोन बबेनिफ्राय वाटारमार्क गैयै काइनमास्टारखौ मोनगोन। स' फाइनालि आंबो नैबे इउटुब चेनेलावहाय थांनानैहाय वाटारमार्क गैयै काइनमास्टारखौ मोननो हादों आरोना। गुगोल क्रोमाव थांनानैहाय सार्च खालामना नागिरलायनांगौनि गोनां गैया। स' नोंथांमोना इजियावनो आं जा लिंक होनानै होदों बेवहाय हाबनानै टेलिग्रामावहाय थांदो, आरो लोगोसे बिथांनि टेलिग्राम चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो आरो इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। इजियावनो नोंथांमोना नैबे काइनमास्टारखौहाय डाउनलड खालामना लानो हागोन। आंबो बे इउटुब चेनेलाव हाबनानैनो आरो बे टेलिग्राम लिंकआव हाबनानैनो वाटारमार्क गैयै काइनमास्टारखौ मोननो हादों। स' नोंथांमोनाबो इजियावनो वाटारमार्क गैयै काइनमास्टारखौ मोननो हागोन।